Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङै दं। अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, मा जायो थौ नायलांसै। आं दा गाइखेरखौ फुदुंनानै लानोसै आरो रसगुल्ला बानायनायाव गाइखेरखौ फुदुंनानै गावहोनांगौ नालाय, ओंखायनो आङो दा गाइखेरखौ फुदुंनानै लाग्रोनोसै आरो गाइखेर फुदुंनाया आंना गोदौहांबाय, जाहांबायानो गोदौबाय आरो गाइखेरा मोजां गोदौहोग्रोनांगौ आरो दसे सम मोजां गोदौथारहोनांगौ। आङो दा लेबुनि एसे रोसि हरबाय आरो मा होनो गोसोसो, भिनेगार, लेबुनि रोसि, जायखिजाया मा होजायो आरो आं दा लेबुनि रोसि हरनानै गावहोबाय, नै गावहांबायानो। गावबाय नै गाइखेरा गावजोबखायो आरो ओमफ्राय गाइखेरा बेयावहाय 2 लिटारानो जासिगौमोन आरो ओमफ्रायो गावनानै एसेल' जायो, माने बांसिन दैसो जाजोबो नालाय, ओंखायनो एसेल' जागोन बियो। दा आंना गाइखेर माबायाबो जाबाय आरो बेबो जाबाय, गावबाय नालाय, ओमफ्राय दा आङो बेखौ खांनोसै। एसे मोजाङैनो गोदौ होनांगौ बेखौबो दसे गोबावनो। आंना दा जाहांबाय आरो बेखौ आं दा खांनोसै। बेखौ ओमफ्राय आङो सानैजों सरनानै बेयाव दोनबाय आरो माने बेखौ गोरानद्राय खालामनांगौ नालाय, ओंखायनो बेवहाय दसे दोननोसै। आं बेखौ दसे दोनहाबनोसै, बिदि खालामनानै दोनथ'नोसै आरो आङो माने बिनि माबाखौ रोसिखौ गहोजोबनांगौ नालाय, दसे खोबनानै दोनहाबनोसै आङो। दा आङो दसेनि उनाव बोखारनानै लाबाय आरो एबार बानायनोसै। मोजाङै गोरान खालामनांगौ नालाय बेखौ। बेखौ नाबाय आङो, मोजाङैनो नानांगौ बेखौबो, नङाबा गावस्राबाथाय मोजां जायाना, ओंखायनो बेखौ मोजाङै नाथारनांगौ आरो। आंना जाबाय, एसेल' जाथारबाय, नै 9थाल' जाबाय। बेयावहाय इमान बुरजा गाइखेर, 2 लिटारानो जासिगोन गाइखेराबो। आङो सिनि दै गरम खालामबाय, दैयाबो गोदौबाय नै, ओमफ्राय आं बेखौ दा हरनोसै बेवहायनो दसे गरम गोदौहोनोसै आरो बेखौबो हरबाय आङो। बै बेयावहाय माबाबो होदों आरो आङो, मा होनोमोनलाय र', एलाइसिखौनो बावदोंमोन आङो, एलाइसिबो होदों आरो आं, माने गोथाव मोना एलाइसि होबा मोजां, एलाइसि होनांगौ आरो। होबाबो जायो होमबाबो मोनामो, मोजां आराम गोथाव मोदोमोना, ओंखायनो होदों आरो आङो एलाइसिखौ। बेखौ दसे गोदौहोनानै लानोसै आङो। दा जाबाय आंना, नै गोथाव नुबाय आरो गोथावबो जाखाबाय। जानो लुगैसिगोन दे लोगोफोरा। गोथाव बानायखादों। जाबाय आंना, दा जानांसिगौल' आरो। बिराद गोथाव नुखादों आरो नुनायावथ', जाबासो माबायदि जागोनथाय। थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम